हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय। ओमफ्राय आङो दामानि भिडिअ होनो नंबाबो जायाखै, माने खालामनोनो मोनाखै आरोना। सानबो गुसुं जानायजों एकदम सोलाबा सोलाबा जादों। थेवबाबो आं दिनैहाय एकदम माबाथारबाय आरोना, जेरैखि जायाबाबो आइयाबो फैबाय नालाय दाख्लैयो। ओमफ्राय ओरैनो बाबुनि फिसा मोनसे ब्लग लाबोबाय, नोंथांमोना नायलांदो। न'आव बियो बियो। मामिया। दुन्दिया लाबोनो रोंबाय। नों खादोंना सोरखाया? हो, आं सुगोन, नों रोङा। आरो आं सुसिगोन, हर बेयाव न' सिङाव सुनोसै। Thank you. हनै गोदान दोनखायो। आदाया बेखौ लाथोलाय, बेखौ लाथो आदाया। आबै खनाखौनो खोमादो खोमानिखौ। औ। खोमानो आबै। औ। ए आबैया गोदान। नों दलाव थागोन होननाया मानो थायाखै बाबु? मेथाइखौ होआ होमबा आङो बाबा लाबोनायखौ। आं दलाव थादों। होमबालाय माथो गाखोबाय थादों नोंलाय? मामिनि सेन्देलखौबो मैगं सायनायाव नों मैगं माबानायाव मानो बिदि खालामदों? ओइ बाजारनिसो। बाजादोंसो। माबा सोर गाबो? न' सिङाव गाबो, ओंखायनो बारियाव था बाहेराव। ए थाबायनो नागिरलायो, न' सिङावबो थाबाय होजायो ना? थाबायनो रोंबाय नामा आगैया? गोलैबाय थायो। थाबायनो रोंलायो आगै। फट' खेबगासिनोथ' आरो नोंखौनोथ' फट' खेब आंखौ होनलायदों। मानोथो थाबायबाय थायो? दसे जिरायफैदो। आगैखौ सान्दुङाव मानो लानानै माबाबाय थादों? गोसोम जागोन आगैया, गोसोम सोम जागोन नङाबा।